आदानि नाम मा नाम? रघुनाथ नार्जारि। रघुनाथ नार्जारि। क'क्राझारनि। औ। माबाया गामिया मा? गामिया भातारमारि। भातारमारि। सुदेमपुरिबो होनो। सुदेमपुरिबो होनो ना? आदाया मा गेलेयो? आं माबा फार्स्ट आंना इभेन्टआनो फुटबलमोन। फुटबलमोन। दा रिटायार उनाव आङो एथलेटिक्स गेलेबाय। एथलेटिक्स गेलेबाय। सतपुरा डिस्कास। औ। गेलेगासिनो। औ। जोङो बे क'क्राझार डिस्ट्रिक्ट जानानै जोङो बखाखाराव गेलेनो थांगोन। गेलेनो थांगोन। औ ओमफ्राय बेहाय जुदि सिलेक्सन जायोबा औ नेसनेल गेलेहैगोन केलकाटायाव गेलेहैगोन। औ। आबाद देरहाबावोबा आरो फरायनो थांबावगोन आरो। फरायनो थांबावगोन। औ बा बिराद मोजां। बोरायबाबो गेलेयो इन्टारेस्ट मोनो। औ जादोंथ'। खेला गेलेयाबा नोङो न'आव थाबाय थाबाथ' बहुद दुरबल जायो। दुरबल जायो औ। औ साइस्थ'आथ' नोङो एक्सारसाइस जगा गेलेनासो साइस्थ' जायो। जायो। आरो साइस्थ' खालामबासो नों सोब खामानिखौ मावनो हागोन। औ। होमबालाय फुरथि जागोन। औ। वार्ल्डनि मानसिफोरजों मिलायगोन एन्टारटेनमेन्ट जागोन आरो गावजों गाव मिलायलायनो हायो। औ। बोराय देहायावथ' साइस्थ'आ बे नङाबानो लाखिनो हाया। औ। न'आव थाबाय थानो बायो। खेला गेलेनायखौनो मोजां मोनो आरो। दा बयबो जों लोगो मोनलायलायो ज' फुरथि जायो। जों जायगा ज' लोगो मोनलायनो हाबाय। बे फुरथियानो मोनसे साइस्थ' आरो। मोनसे साइस्थ'। साइस्थ' नङाबाथ' मानसिया देहा थांनानै थानो हाया। औ औ। जना थागोन गाबोननो सिन्था भाबना जागोन। बिराद दुरबल जायो। देहाया थायोबा। ओंखायनो दा जोङो बेबायदिनो गेलेयो आरो। थिगैनो दङ। आं माबा रिटायार आरो बिआरपिएलआव मावोमोन। बिआरपिएलआव मावोमोन ना? रिटायार जाबाय। 2018आव रिटायार जादों। जिखियानो जाया मानो गेलेखायोमोन आं बिआरपिएलआव फुटबल गेलेखायोमोन। फुटबल गेलेखायोमोन। ओमफ्राय बिनिफ्राय दा रिटायार जानानै ओमफ्राय माने एथलेटिक्सआव पार्टिसिपेट खालामबाय। औ थिगैनो दङ थिगैनो दङ।